हेलो लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय। आसल लोगोफोर आङो सानफ्रोमबो भिडिअ'नो बुंखाबाय थायोना दानि जुगाव माने फेसबुकखौ ओरैबायदि नायजायै बायदि जादों। माने फुङाव उथिनानै नों फेसबुक नायबानो खालि नुगोन हमजानाय। बेखौ सोरखौ नुगोन? बर' सिख्लाफोर। गेदेर गेदेर सिख्लाथ' नङा, बिसोरो ओरैनो 15-16 सो जानाय लाइमोन सिख्ला माने फेसबुक नायबानो नुलाबायो हमनाय माबानाय। आजिखालि मा मिथिगोन ना, सिख्लाल' नङा, हाबा जानाय मादै जानायाबो खारो आरो ना। माने स' मा बुंनो, नोंथांमोन आं होगासिनो क'क्राझार ना गसाइगाव ना बङाइगाव, आं बेफोरखौ दालाब लायाखै। बाट नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो ससे, ओमफ्राय आं बुंगासिनो। क'क्राझार नोंना? गासैबो क'क्राझार जोब। क'क्राझार मा जायगानि जारोमोन? आसल लोगोफोर, माने नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ। ओमफ्राय ससेल' आरोना, ससे माने गोलाव भिडिअ दोङो, माने लाजोबाखै। सासे मादैया रेकर्ड खालामदोंमोन भिडिअखौ, ओमफ्राय लानो होआखै आरोना। माने बेफोरबायदि आरो मा बुंबावनो आरोना, सानसेल' नङा सानफ्रोमबो बेबायदि जाबाय थायोबा आरो सोरखौ मा बुंनो आरोना। बेनिफ्राय जायबा भिडिअ लादों माबादों बेफोर गाज्रि मोनो। माने भिडिअ लानाया गाज्रि जाया लोगोफोर, मानोना भिडिअ लानाया मालाबाबो गाज्रि जाया। मानोना बिसोरखौ लाजि फोनांनो थाखाय भिडिअ लानांगौ आरोना। माने जिहेथु नेक्स्ट टाइम बेफोरबायदि खालामा माबाया, ओमफ्राय भिडिअ लायालासिनो बिदि ओरैनो सिरि सिरि हेंगारना होबा बिसोरो सान्सखौ नायफिनो आरोना। दा जिहेतु बिसोरखौ लाजि फोनांदो, अब्लासो बिसोरो बै गन्थङाव दै हाबगोन बिसोरना। मानोना बिसोर बुजिगोन आरोना बेबायदि लासिं जादों माबा जादों होननानै रेकर्ड खालामनानै होबा। स' नोंथांमोना नुबाय जानांगौ। मानोना बर' सिख्लाफोरा माने बेरेफुंजानि फेसबुकाव नायबानो खालि हमजानाय मा बुंबावनो आरोना, सोरखौ मा बुंनो आरोना। ओमफ्राय नैबे सलाखौ एकदम गरमाव डिस्टार्ब गाननो गोनां जादों लोगोफोर। मानोना आंनिया हराव मा जाना थादों, माने गोदोनाया बिराद सादों आरोना, उरुख्रेबदोसो ना मादोसो गम मोनाखै र' आं। माने गरमाव बेखौ गाननो गोनां जादों। मोजां मोनदों ना गरमाव। दायो जिबायदि जाथाय जागासिनो क'क्राझार ना बङाइगाव, सिस्टारमोन मोनसे खोथाखौ गोसोआव ला। माने नोंसोर जिथु बायदि बायहेरायाव ओंखारनाय माबानाय बेबायदि फानग्रा सानग्रा ओंखारगासिनो, बेफोरनिफ्राय एसे आलदा जाग्रोदो आरोना। माने नोंसोर जिथु खामानि मावबाय दोङो, नोंसोरल' बदनाम जाया आरोना। माने गासैबो बदनाम जागोन। क'क्राझार बङाइगाव बे जाथायखौ खोनादों, माने क'क्राझारा अलरेडि गासिबो, माने क'क्राझारानो नोंनि थाखायनो 10 जन बा 100 जन सिख्लानि माबा राव खोनानो गोनां जागोन आरोना। माने जिहेतु नों बदनाम खालामदो, नोंल' लासिं जाया, बेयाव गासिबो सिख्लाफोरा लासिं जागोन नोंनि थाखायनो, नोंसोरनि थाखायनो। बेनिखायनो गाज्रि खामानि मावनायनिफ्राय एसे गोजान जानांगौ आरोना बर' सिख्लाफोरा। मानोना बेबायदिखौ नुबाय थाबा मा जानांगौ जाखो आरोना। माने समजों लोगोसे खारफानो सोलों, मोजां खामानियाव खारफानो सोलों। जिहेतु नोंथांमोना मोजां खामानि मावालासिनो एकदम गाज्रि खारलागासिनो दङ आरोना। माने जिहेतु नोंसोरल' गाज्रि जाखाया, गुबुन आरो देरफुनाय गथ'फोर जिहेतु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ, बेफोरो माने एसे बुजिनायाव माबा जागोन आरोना बेबायदि खामानिखौ मावबाय थाबा। बेनिखायनो बुङो लोगोफोर, जिहेतु क'क्राझार बङाइगाव बिदि नाम जाखागोन। क'क्राझार बङाइगावल' नङा, जों बर'फोरानो बहुद नाम जागोन आरोना नोंसोरनि थाखायनो। नोंसोर खालामगोन दायखौ, लाजिगोन सोर? बिमा बिफाया लाजिगोन, जोंनि उन्दै देरफुनाया सोलोंगोन। आं मोनसे खोथाखौ बुंनि, मोजां खोनासं आरो सानफ्रोमबो बुंदो आरो सानफ्रोमबो बुंबाय थागोन। मानोना जिहेतु सिस्टारमोना जिहेतु गाज्रि लामाथिं थांगासिनो, गावथ' गाव गाज्रि जाखायो। नाथाय क'क्राझार बङाइगाव जिथु जागायानो जाथों, जेराव मेराव बेबायदिनो भाइरेल ओंखारगासिनो, नोंसोरनि थाखायनो माने क'क्राझार बङाइगाव एकदम बदनाम जागासिनो आरोना। दायखौ नोंसोर मावगोन, ओमफ्राय सासेया दायखौ मावगोन, एकदम 10 जना माने माबाखौ लाफानो गोनां जायो, बे दायखौ लाफानो गोनां जायो आरोना। माने मानि थाखाय थ' नोंसोर बुजियाखै। माने नोंसोरो गावखौनो माने मा सानदों आरोना, माने जिहेतु मा खालामबाय दोङो गाज्रि मोननाङा ना। आं रावखौबो जावाखै आरोना, माने बुंदोसो ना। मोजां जायो नोंसोरनि खोथा, आरो हामा जायो नोंसोरनि खोथा, बेबायदि बाथ्रा थायो। नाथाय नोंसोरनि थाखायनो गोबां मानसिया बदनाम जायो आरोना। माने गोबां जायगा बदनाम जायो। दा क'क्राझाराव जादोंबा क'क्राझाराव बदनाम जागोन, बेबायदि आरोना।
बेनिखायनो एसे सोलोंनांगोलै आजिखालिथ' मा गासिबो फरायनाय लिरनाय थाखायो माथो लिरना फरायनाबो माबायदि आरो गाज्रि खामानि मावलाबायो आरो ना माने थोद बेनिफ्राय एसे बुजिनांगौ नोंसोरल' नङा गोदोनिफ्रायनो बेफोर जाथाया जाबोगासिनो दाना फेसबुकबो नायजाला एकदम सोरांबानो माने फेसबुकाव बर' सिख्लाफोरनि माबा माबि बिदि हमजानाय माबानाय बिदि खोनाबाय थायो आरो ना माने नुबाय थायो बेनिखायनो मानसिफोरा भिडिअ बनायाबा थानो हाया जायथ' भिडिअ बनायनाया गाज्रि नङा फेसबुकाव हेंगारना होनाया माने एसे मोजां जाथों माबाथों होननानै हेंगारना होयोलै ना नेक्स्ट टाइमाव बेबायदि खालामनाङा जिहेथु लाजि फोनांगोन जिहेथु गाज्रि लामाथिं थांनो नागिरनाया माने बेफोरखौ नुबा एसे लाजियोलै आरो ना माबायदि लाजियो माने बेफोरखौ बिदि हमनाय नुबा माबानाय नुबा एसे लाजियो नोंसोरल' नङा उन्दै उन्दै गोबां लाइमोन देरबोनाय दोङो बेफोरखौ भिडिअखौ नुबा मा जानांगौ जाखो मोजां लामाथिखाय माने मोजां लामाथिं थांगोन आरो ना गाज्रि लामाथिंबा गासिबो गाज्रि थांगोन आङो बांद्राय बुंबाय थाया नोंसोर गाज्रि मोननो हागौ न आंनिथ' जेबो जाया आं रावखौबो माबा मोनसे बुंनो नाथाय जेबो जायाबाबो नोंसोर मा सानो आङो माने माबा मोनसे जाबा सोरबा माबा मोनसे खैफोदाव जाबा गावनिनो बिदा फंबाय बा बिब' बिनानाव हिसाबै सानना लायो आरो ना बर'फोराव बेबायदिनो सानना लानांगौ आरो ना होमबासो माने एसे अनलायनाय थायो आरो ना बेनिखायनो बुङो लोगोफोर एसे मोजाङै बेफोर खामानिखौ गारनांगो माथो सानफ्रामबो भिडिअ बुंबाय थाबाबो माने नुगासिनो थायो आरो ना दैलिक नुगासिनो थायो आं भिडिअसो लाबा माने दैलिक नुगासिनो थायो बेल' नङा गोबां जायगायाव माने बे बर'नि बेबायदिनो नुगासिनो थायो आरो ना माने फेसबुकाव बेनिफ्राय मा बुंनो दा लाग्रायानो जुदि खामानि मावग्रायानो जुदि गाराबा जोंबोलाय मा बुंनो हानो आरो ना जोंलाय मा जों उन्दै मानसिसो आरो ना जिहेथु गिदिर मानसिफोरानो बुजायनायाव लायाबा जों उन्दै बुंनायावलाय मु जानोना बेबायदि आरो ना बाथ्राया स' नोंथांमोना बेकग्राउन्डखौ बोरैबा नुदो जानांगो एसे दावरावबो जादों आरो ना बाहेरायाव भिडिअ बानायनाय जादों बेनिखायनो बेनो आरो ना नोंथांमोना जिथु आं थाम्बनेइलाव होदो बे नंगौ आरो ना माने बे जाथाया जानाय आरो नोंसोर कार्बि आलंनिखौ नुदों ना कार्बि आलंनिखौ सोरबा नुवाखै जानांगौ कार्बि आलंनि आंनियाव दङमोन माबायदि मिथिबायना सानै सिख्लाया ओरैबायदि गाज्रि ओरैबायि लासिसिं खालामनानै सेन्दाल आलायनानै लामायाव ओरैबायदि लासिसिं माने सेन्दाल आलायनानै माने लामायाव गिदिंनो होदो आरो ना सेन्दाल आलायनानै स' बेफोर भिडिअखौ नुनानै लाइमोन सिख्लाफोरा मा सानो आरो ना माने बेबायदि खालामबा लासिसिं जागोन ना जाया बेफोरखौ मानो साननो रोङा आरो ना माने स' नोंथांमोना नुदों ना नुवाखै मिथिया कार्बि आलंनि 2021आव जादोंमोन खोमा बे जाथाया लामा माने फिदिंहोदो आरो ना माने एथम मानसि आरो ना माने बेखौबो आं नुखादो भिडिअ बेनिफ्राय बे भिडिअ गैला कार्बि आलंनि माबा मोनसे जाथायमोन मुस्लिमजों बिदिनो दोनखारलांनाय माबालांनाय जादोंमोन आरो ना दा बर' सिख्लाफोरा नाय माने मुस्लिम हाखा बेखौ बांसिन नायो आरो ना माने बेनिफ्राय बेफोर जाथायाव ओरैबायदि लासिसिं खालामजायो लामायाव जुदि सेन्दाल आलायनानै थाबायनो होयोबा बिनि मान सनमाना सोरनि थांगोन नोंनि थाङा नों लाजिनाय नङा नोंनि बिमा बिफाया थांगोन ना नोंनि बिमा बिफाया लाजिगोन जिहेथु नोंथ' कामाया बिमा बिफायासो कामायना जाहोखायो बेनिखायनो बबेबा मोनसे थांबा बिमा बिफाखौ बुंगोन आरो एदावगोन नोंनि फिसालाया नोंनि फिसाजो ओरैबायदिलै लामायाव थाबायो जाहाथे सेन्दाल आलायनानै माबायदि फोरोंदो फिसानिफ्राय माबायदि फरायदो फिसाखौ माबायदि नोंसोरनि फिसाफोरा माबायदि ओरै गाज्रि जानो मोननांगोन होननानै माने लाजिनाया सोरनाव थायो बिमा बिफानाव थायो बेनि थाखायनो माला बिमा बिफाया गावनि फिसाफोरनि थाखायनो टेनसनजों माने जिउ खोमाना लानो गोनां जायो आरो ना फिसाफोरा दायखौ मावो ओमफ्राय फिसानिफ्राय उन्दैनिफ्राय बिमा बिफाया माने एथ' खस्थ'यै फिसिनानै माने फिसाफोरनि देरनाबो माने फिसाफोरनि माबाखौ लानो गोनां जायो आरो ना बिबानखौ जिहेथु लाजि फोनांनाय बिबानखौ लानो गोनां जायो ओमफ्राय बिदिनो मालाबा बिमा बिफाफोरा टेनसनजोंनो थाखा फैसा थाबाबो माने फिसानि टेनसनावनो गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जायो आरो ना बेबायदि जायो आरो ना बेनिखायनो जों गथ'फोरा एसे बिमा बिफानि मान सनमानखौ लाखिनांगौ एसे साननायखौ रोंनांगौ आरो ना बिदिबा जाया नोंनि गोसोनि लुबैनाय मथे खालामनाङा बिमा बिफानि लुबैनाय मथे खालाम नोंनिखौबो खालाम बिमा बिफानिखौबो खालाम 50-50 बिदि खालामदो माने नोंनि हास्थायनायखौबो नों मोजां लामाथि खालामदो हास्थायनाय माने मोजां लामाथि खालाम ओमफ्राय बिमा बिफानि हास्थायनायखौ मोजां लामाथि खालाम
जिहेतु नोंखौ बिमा बिफाया उन्दैनिफ्राय खस्थ' खालामहोदों ओमफ्राय नों बिमा बिफानि बाथ्रा मानियालासिनो गुबुन जाथिजों थांबा माबा मोनसे गाज्रि खामानि मावबा बिमा बिफाया मा बिबान लाबावनो उन्दैनिफ्राय बिबान लानानै मा बिबान लाबावनो आरो नोंनि लासिसिंखौसो बिबान लानांगोन नामा बेबायदि आरोना थ' गासिबोथ' बिदि जायाना गासिबो माने आजिखालि जुगाव 50निफ्राय 60% माने गाज्रि लामायाव थांगासिनो बारासो बारा जाबोगासिनो जिहेतु जों नुबा बोरैबा मोनलायलायो जों बर' सिख्लाफोरा थोद मानो बिदि जालांखोलै मोजां गाज्रि माबाना ओमफ्राय फिसाजोफोराथ' गाज्रिखौ मावगोन बिमा बिफाफ्रा ओरैबायदि गाबो आयौ मा बुंनो आरोना माने अन्थाव बाथावनो माने उन्दैनिफ्राय फिसिनानै बेबायदि बिमा बिफाया दुखुजों मोदैजों माने फिसानि बिबानखौ लानो गोनां जायोबा अब्ला बिमा बिफाया बेफोर फिसाफोरखौ उन्दैयाव खाङाबानो मोजां जागौमोन बिमा बिफानि दुखुखौ नायनो रोङाबा मानो फेदेरखो बिमा बिफाया माने नोंखौ गाज्रि जानोथ' फेदेराखै मोजां जानोसो फेदेरदो बेबायदि गाज्रिखौथ' नों खालामनाङाना बेबायदिनो आरोना स' आं दिनैनि भिडिअ बारा बुंनो गोसो गैला बेनिफ्राय आं सानफ्रोमबो बुंबाय थायो बेफोर बाथ्राखौ आं सानफ्रोमबो भिडिअ बुंबाय थायो आरो बुंबायानो थागोन जेतियालागै जोंनि बर' हारिया मोजां जाया एतियालागै बिदि भिडिअ लाबोबाय थागोन बुंबाय थागोन मोजां जाबाथ' मोजां जाबाय आरोना गाज्रिखौ मालाबाबो जानो होआ मोजां लामाथिंसो खालामबाय थागोन आरोना गाज्रि मालाबाबो थांनाङा आरोना दायो मोनसे फेसबुकआव माने भाइरेल जागासिनो मुस्लिम सिख्लाया माने बर' डेन्स मोसानाय नुबाय होमबा जों बर' हारिया बेसेबां डेभेलप जाबोदोंमोन मुस्लिम सिख्लाया जुदि बर' डेन्स मोसायोबा जों बर' हारिथिं माबायदि फैनो हमदोंमोन मिथिबायना बेनिखायनो दाल' नङा आरो डेभेलप खालामनो जुजिबाव बर' हारिखौ माने गासिबो मोजां मोननाय बायदि जों बर' हारिया ओरैबायदि डेभेलप जाबोदोंमोन माने मुस्लिम सिख्लाबाबो माने बर' डेन्सआव गाहाम मोनदोनो मिथिबायना बेनिखायनो बर' हारिखौ आरो मोजाङाव खालामबाव माने बेबायदि लासिसिं खालामबाय थाबा बर' हारिया एकदम डाउनाव जागोन आरोना दायो लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय माबाफोर गोरोन्थि मोन्दोंमोन नोंथांमोना आंखौ निमाहा होनानै आं गासैखौबो बुंहरनाय जाबाय स' थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन सोरबा चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाय आरो आंना गोदनाया मा जागोथाय बिराद सादो दे आं नै गरमावनो माने गल फिटिं सला गाननो गोनां जादों उपाय गैया उरुनासो लाखोना माखो आं उरुख्रेबनासो लाखोना माखो ओमफ्राय गोदनाया बिराद सादो आरोना माने खारनो थांनो हागोन हाया दिनै फिल्डआव मा जाखोथाय गोदनाया नै सलाखौ गानना बिराद मोजां नांदो आरोना माने गोदनाया ओरै जानो हायाखै माने बेनिखायनो नैबे सिथाबखायोना नै गल फिटिङा सिथाबना थाखायोना नोरै गिदिंबा माने एसे गाहाम नाङो आरोना नैदि सोरनाबा गोदना सायोबा नैदि सला गाना आरोना गल फिटिं आंना एसे मोजां मोनदों आरोना माने स' दिनै भिडिअ बेखिनिसै लोगोफोर सोरबा चेनेलाव फैदोंबा गोदान साबस्क्राइब खालामना होदो थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ स' माच